sambal. Kamu nunggu. Ngarik dugi nago man आंनिया फान्थाव दं सफैनायमोन फांनै फांसे बिरखाङाव जाफायदो नै नारेंआ सापायनो थाखाय बुंनायाखैलै दिनथ'दो केरेमा नै जाफायदो नारेंआ नै जाबाय लानाब्रा केमेराखौ बेनि थाखाय बुंनायाखै नै जालांबालाय नै जानोसै बाब फानलुखौ माबायदि देदों जोंनिया बेंगलर मडेल आन्दायबायनोसो गैला खनसे आन्दायबाय सेस बारा राउन्ड जाना लाजोब्बाय आरो ना नोङो बेनिफ्राय बिदि लांनो दांबाय सेस नोंसोरो नों गेले मोना दिनै निकि खैथायाव फायनायलै नोङो टाइमजों खोथा गैया बेनो जोंनि लागो बेनो लाइफ होननांगौ रा नोङो बेनो जिउ हाबखायो हाबो बोरमायाबो जाफाद नामा हनै जाय ओइ फान्थि नोंबो जादों ओरैनोलाय नोंबो जादों नामा बांलाय दासैदों मानो जादोंलै दा जोंलाय बेखौलाय एक्सेन्ट होनालाय जासिगोन बेखौ खाहैगोन आरो जाहैगोन एक्सेन्ट गैला मोजां हायदों ना नों जानाय माबाया